Hai guys, माबोरै दं? बे गोदान इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ बरायनाय जाबाय। दायो आं नोंसोरनो देखायनो नागिरदों जे बिबार माने दंफां लाइफां गायनायमोन आरो जोंनि खाथियाव मैया मोनायाव गायदोंमोन, ओमफ्राय भिडिअ खालामस्लाबनो हायाखै, आं दस्रायावसो दंमोन नालाय। दानिया नायलांदो नैबे जाहैबाय फुदिना, नेरसिं, फुदिना। नैबेखौबा मा बिफां होनो बिगुमायासो मिथिसिगोन। मैया गायनायनि बियो नै बे मोननै। मा बिफां गायदोंथाय नै बावबो दङ, बेयावबो दै होदों, दै होबाय। नैबेयो सोरजिनाथां बालथां, नैबे बुस्थुआ, बे बुस्थुआ सोरजिनाथां बालथां मा बुस्थु थायो। गोजौआव दोननाय गोजा। गायबावबाय थागोन, बिगुमाया मालाय गायबाय थासिगोन आरो बिदिनो गायै गायै दोनो। बाल्थिङाव जायगाबो गैया दा गायनो। नोंसोरबो बिदिनो मोनसे दाबा दङ, बिदिनो बे दाबाखौ नै बिदि नै नोंसोरनो देखायो। नै बिदि दाबा दङ, बिदि दाबाखौ बायनानै नोंसोरबो फुल बायदिसिना गायनो हागोन आरो। मोजां मोजां बिबारफोरखौ माबाफ्राव लामानि मोखांफ्राव, लामा गेट थाबायनायाव, बिदिनो दरजा मोखाङाव साजायनानै दोननो हागोन आरो बिदि गायनानै। होमब्ला एसेनोसै, भिडिअखौ बावनो फोजोबनाय जाबाय।